हेल' लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव बे मोनाबिलि समाव मोनसे गिख्रंथाव आरो दुखुनांथाव मोनसे जाथाय लानानै फैदों दिनै चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय रुनिकाटा दरगावनि एसे खोला मोनसे सानथालि मोनसे बस्तियावहाय मोनसे गिख्रंथाव एक्सिडेन्टजों दिनैहाय सासे बर' सुबुंनि जिउ खहा दिनै बेयावहाय नुनाय जादों दि बेयाव खालि गारि ट्रेक्टरा फैनाय समावहायनो बे हारसिङैनो माने बेबायदि एक्सिडेन्ट जानायजोंहाय माने नैबे खौ नोंथांमोना नुखाबाय जायहा बेयाव आथिङाव जुनार नुदों नाथाय ससे मोदोमा ससे देहाया माने बे ट्रेक्टरनि साखायाव दङ होननानै जोङो नुनो मोन्दों नाथाय बे ससे आथिङा बे बायराव ओंखारनायखौ नुनो मोन्दों स' लोगोफोर जोंनि मेगनाव बेबायदि जाथाय जोंनि एसे आगोलाव जों बेबायदि जाथाय जानाया दिनै जोंनि गोसोआव आरो बेयाव थागिरि बा नायगिरि गासैफोरनि सुबुंफोरनि गोसोआव मोनसे गिख्रंनाय मोनसे थासारि लानानै फैदों दिनै गाइस आंनि मेगनाव बेबायदि जाथाय फार्स्ट लाइफ आंनि मेगनाव फार्स्ट टाइम नुनायखाय माने गोसोआव जोबोद माने गिनाय मोन्दों स' गाइस दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ आं बेखौनो क्लियारिफिकेसन होनो सानो जे नोंथांमोना बे मालाबाबो बेबायदि लोंनानै बा बेबायदि माने निसा जानानै गारिफोरखौ बेबायदि सालायनाङा स' बेवहाय जुदि नोजोर होनानै जुदि नायोब्ला मिथिनो मोननाय जादों दि एसे लोंदोंमोन बायदि स्टाइलाव दङ नाथाय क्लियार बेखौ बुंनो हाया जे बे लोंनानै मोदोमावदों ना माबा मोनसे बेबायदि जाथायनि थाखाय मोदोमावदों नाथाय बेखौ जों क्लियार होनो हाया नाथाय बेनि थं आरो जायगाफोरखौ दासिमबो जोङो आबुङै मोनथिनो हानाय जायाखै दा 10 लिंहरगासिनो दङ नाथाय नै 1 मिनिट बा 2 मिनिटनि गेजेरावनो बे जाथाय जानानै थांबाय स' बेवहाय सासे बेबायदि बर' सुबुंनि जिउ खहा जानायाव बेयाव नायगिरिजों लोगोसे जों साफ्रोमबो जोङो दुखु फोरमायदों आरो बेजों लोगोसे जोङो बुंनो सानदोंदि गासैबो बेबायदि माने बर' लाइमोन बा बेबायदिनो बैसो जानाय बा बिदि न'खर जानाय बेबायदि सुबुंफ्रा जाहाथे बेबायदि लोंनानै बेबायदि ड्राइभ खालामा सालाया जों आं बेखौ बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोनखौ रिकुवेस्ट खालामनाय जादों स' बेयाव मानसिनि बैसोखौ जोङो मोखांखौ नुयैखाय क्लियार आङो बुंनानै हानाय नंला बे ओरैनो 35सो जोङो हमना लानो हासिगोन 35सो जानो हागौ नाथाय बिनि गासै जायगा एड्रेसफोरखौ हायोबा उनावहाय आङो नोंथांमोननो आङो आपडेट होगोन स' लोगोफोर आं जि जानाय जाथाय बेयावहाय नुनानै बा बेयाव जानानैहाय आङो जोबोद गोसोआव माने मोदोम मावनानै दङ नोंथांमोननि गेजेराव आङो जि हायो आं बेखौनो एसे खेबनानैहाय दिन्थिबाय नै गोबां मानसिफ्रा दिन्थिदों लोगोफोर बेखिनिसै भिडिअ'खौ हागौ शेयार खालामदो गाइस